खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै फेब्रुवारि 2025 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां आयाबो दिनै बांनो हागौ मोननो गोनांखौबो मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ नखराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया बांगोन बिसि फिसायनि गेजेरावबो मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबोरलांनोबो हागौ गोबां रोखोमनि जेंना जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन मावनो लानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ समाजाव मानहानि जालांनोबो हागौ रांखावरियाव दिनै मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो सांग्राङै मावनांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोबां रोखोमनि जेंना जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन बहाबा हान्थिब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो रांखावरियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजालांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा। समाजाव मान बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोजों एना एनिबो जानो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। गोदान खामानियाव आखाइ होजेननो गोब्राब जागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हाना गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन।
सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथाङा सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।